हाय खुलुमबाय रिजुल दैमारि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे गोदान आरो भिडिअ लानानै फैलायबाय। गामियावनो गोजानावबो नङा, जास्ट ओरैनो आङो जोंनि जायगाफोरा माबायदि बेखौल' आङो दिन्थिनो नागिरदों। बैनिफ्राय इसिम आरो जानिया इसिमबो दं, बैफोरसिमबो दं, इसिमबो गायखांजोब्बाय आरो। आं नैबे साहा बागानावनो बेरायनो फैदों, जोबोद मोजां नुयो, जोबोद मोजां नुयो आरोना साहा बागानखौ। दा आङो सफैलायबाय आदैलाहानि फुख्रि आरो नैबेनो आदैलाहानि फुख्रिया। नाय जोबोद गुवार आरो नायाबो गिदिर गिदिर दंसोगारो। जोबोद गुवार आरो नायाबो गिदिर गिदिर दंसोगारो। नै मालाय आनैमोना माइ गायसिदों। गायखांबाय जोंहा। औ औ नै मालाय आदैमोना गायगासिनो। हाल जांख्रानो दिनै बिस्रा हाल जांख्रा। हाल जांख्रा जोंहा दिनै जोब्बाय। नैबे आनै बिराद गायनो हाखायो। हाय लोगोफोर, आं दायो सफैलायबाय गामिनि जिंखा बारियाव। नै नायदो, बै प्लास्टिकखौ मानो होदों नोंसोर मिथिगौ? नैबे प्लास्टिक होनाया माने दानिया आबाद मावबाबो खोब प्लास्टिकजोंसो खोबथेनो गोनां जायो आरो। दाउआनो एकदम जाखायो। प्लास्टिक खोबाबाथाय मोनस्राया फिथाइखौनो, फाननोनो मोना आरो। सब भेजालसो दानिया। जिंखा मैगं, नोंसोरनियाव मा बुङो, जिका ना जिंखा? आं दायो सफैबाय दैफां ब्रिज, बे दालाङाव नायलांदों। उनथिं बेकग्राउन्डखौ नायोब्ला माबायदि मोजां नुयो, जोबोद मोजां आरो। जोबोद समायना नुखायो। बे दालांखौ बनायनायाव 8 बोसोरसो लाखादों। बुहुद गोबाव आरो। नायलांगोन। नैबे आयंलाहानि लाबार बागान।
स' नोंथांमोना दिनै जोंनि गामियावहा माबायदिमोन आं बेखौ एसे खिन्थिबाय। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबायबा अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानैबो होगोन। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। मदद होगोनाबो नोंथांमोननि सायावसो, बिनिखायनो आङो नोंथांमोननियावनो मदद मोनगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।